Hi everyone, welcome back to my channel. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं। बाथौ साननि नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै नायलांबाय थादो। बिथां गेदेमा हिलज्योति सिंहाखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय आरो जोंनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। बिथाङा हिलज्योति सिंहा बिथांनिसिम बहुत बहुत धन्यबाद थाखिल। अब्ला जोङो जोंनि हाबाफारि बायदियै आरो सिगां दिनै जोङो गोबाव खालामनाय नङा, समायाबो जाबाय नङा होमबा, समायाबो जाबाय। दा जोंनि नैबे हाबाफारिया जाहैबाय, दिनैनि हाबाफारिया जाहैबाय गोथार बाथौ साननिनो हाबाफारि। गोथार बाथौ सानाव जोंनि बे बड'लेण्ड सोलोंसालिनिफ्राय जोंहा लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुम दङ, बिथां गेदेमामोनहा बे एरेन्जमेन्टखौ हाबाफारिखौ खालामदों। बिथांमोननि बानजायनायावनो दिनैनि बे हाबाफारिया जाफुंदों आरो बेवहाय बाहागो लाफैनो हादों गुबुन गुबुन जोंनि साखाथि फाखाथिनि माखासे बाथौ सिबियारि आर'ज गाबगिरि गेदेमा बिथांमोन आरो लोगोसे दामग्रा देग्रा गासै बिथांमोनहा बाहागो लाफैनो हादों। जोंनि गेजेराव आरो गोबां गेदेमा आलासि बिथांमोनहा गाव गावनि हाबाफारि बायदियै बेसेन गोसा बिबुंथि आरो हाबाफारिफोरखौ मावलांबाय। बिनि थाखाय आंनिफ्राय आं बाथौनि जानानै बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखर बावनाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ अराय जासिनाय थाबाय। इसोरखौ नों बेहायनो मोननो हायो। बे आर'जआ इसोरजों मोनदांनायनि, मोनफुंनायनि बा सौहाहैनायनि जि लामा, बे लामायानो जादों आर'ज। ओंखायनो दिनै असमिया धोरोमाव, असमिया माहारिनि गेजेराव संस्कारा बिनि गेजेरजों फैदों। अब्ला जों बर'फोरा जोंहा गासैबो खुलुमगोन, इसोरखौ संग्रायगोन। बे समावहाय मोनसे फोरमान हरबावनाय, जाय बिथांमोना खुलुमखांनानै जेराव थांना, दा बिथांमोनखौहाय दान्दिसे जिरायनानै जोङो जानाय लोंनाय बोथिसे जानायबो दङ। साजोंहाय जों थावनि फिथा, एन्थाब फिथा जों बेखौ बानाय जादों। साफ्रोमखौबो जायगायानो गैया नै, दाबो खुलुमनो मोना। लेखा गोरों खालामदों आंखौ। लेखा गोरों खालामदों आंखौ। एखौनो बुंलायनो हागोन नामा? औ। हाबखावबाय आरोना बेयो, हाबखावबाय। गोदोनाखौल' खेबदोना। बड'ल'फोरा हाबसोलांलाबायखाबायना। गैलालै आं मिथिला। आंखौ जि खस्थ' इदि दाहो नोङो।
Khổ sao mà đứng đen là mình khổ nó kịp ra. Sendal kesukaan dari beखायनो आं समान जादों सेन्देल गोजौ गानदों बिथाङा बेखायनो आंजों समान जादों नङाबा गाहायसिन आंनि हनैयाव फैदोंमोन सासुलिफोर आरो बिदि मोखाङाथ' लायो Kalian kan sini, kau saya nih. Papi Billu, Billu Papi, Papi Billu, Papi second Papi second, the first. Mana? Mana nih lego tak? Ayah, aku jangan. Ayah, biusim dong bang. Zazup. Aku jangan ayah dia. Nung sabay ko sabay. Ano ko piyak isnong dong? Pwede. Tapi jangan ada bukan dulu sarang gua. Ano hari sa kaya jam baba? Dai, pasal. Gua nggak mau ngomong. Oरैबायदि गोरायाव दं नैबे जों फट' लानो होननानै फैदों ओमफ्राय जाय प्रग्राम स्टार्ट जागासिनो आरोना मबाइल चार्ज गैला थ' थांफिनसै जों दा बिबार लालायनानैसो थांसै प्रग्राम जागासिनो बेनि फोट्टाया नै खावख्लाबसेल'ना ओमफ्राय बेना अमा फैसा ओमफ्राय आंना गल फुल जाजोबदों ओमफ्राय आंना पूर्णिमा अमा फैसा पूर्णिमा जों पार्सेल लाखिनो नागिरदों पार्सेल फुंबिलिनिफ्राय जागायनानै दा जोंहा फैयै जोंहा मोनसे जोंनि नैबे हाबाफारि पार्सेल लाखिखांबाय राइस पार्सेल प्रग्राम स्टार्ट जाफिनगासिनो ओमफ्राय जोङो फट' लानो होननानै थांदोंमोन नैबेनि लिंलांबाय थादोंमोन आंखौ फट' लानो semuanya सिखाराखै Jadi जोंहा नैरोजा नैजिब्रै मुगा महरै समनि बाथौसा मिस्टार जेनिसा बर' बे दाथायखौ जोंहा दिनैनि साराजथिनि गाहाय आलासि डक्टर आदाराम बसुमतारी सारनिफ्राय सायख'नायनि थाखाय खावलायनाय थाबाय Boria, जोमै बोरिया गोजोननाय थाबाय जोमै इंदा जोमैया अख्राङाव बिरबाय जोङो दिनै अख्राङाव बिरबाय
미주는 나무꾼 지금 나갔어. Thank you. बेखौदा औ लाबोखादों जोंनो लाबोखादों ओमफ्राय नैबे बिबार आंनो फ्रि होदों आरो ना इयो Thank you. You're welcome. Hi guys, आं दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै बाय बाय